Hallelujah, Isra baknaizatjen गिबिसिनथाराव आं इसोरखौ जोबनानै हामबायनो आरो बे भिडिअखौ नागिरनानै नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जैमासि आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव आरोबाव नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनलायनायनि थाखाय आं इसोरखौ जोबनानै हामबायनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै जोङो इसोरनि बोसोनखौ दिनै जोङो नायनि दिनै इसोरा दिनै जोंजों मा रायज्लायनो नागिरदों ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै जोङो नायनि Romaniani chapter 12 verse 10 बेयाव बुंदों ख्रिस्ट'आ फंबायफोर जानायखाय गावजों गाव अनज्लाय गावजों गाव मान होज्लायनायाव गोसो हो जिसुनि मुङै आमेन बेसेबां मोजां दिनै जोङो इसोरनि बोसोनखौ दिनै जोङो फरायनानै जोङो मिथिबाय फै दिनै जोङो ख्रिस्टियान बिदा फंबाय जोङो जानायलाय दिनै जोङो गावजों गाव जोङो अनज्लायनो जोङो सोलोंदिनि ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै जोङो दासिमबो जोङो गावजों गाव जोङो अनज्लायनो जोङो रोङाखैब्ला फै दिनैनिफ्राय दिनै जोङो अरायसम जोङो बे संसाराव जोङो थासान्दि जोङो गावजों गाव जोङो अनज्लायनो जोङो सोलोंदिनि मानोना दिनै जोंनि इसोरा बेसेबां जोंखौ अनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फै दिनै जोंबो गावजों गाव जोङो हेफाजाब खालामज्लायनि जोङो गावजों गाव जोङो मान होनायाव जोङो गोसो होदिनि ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर जेरैहाय बे संसाराव सासे राजा बा सासे बसखौ बेसेबां मान होयो फै दिनै जोङो अरायसम गावजों गाव जोङो मान होज्लायनि इसोरनि मुङाव जोङो गावजों गाव जोङो अनज्लायनानै जोङो ख्रिस्टियान आखल आखुखौ जोङो दिन्थिनो हायो फै बेनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर जोङो अरायसम जोङो इसोरनियाव जोङो गाबज्रिनि आरो अरायसम जोङो इसोरखौ जोङो हामबायनि ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर आङो बेखौनो बुंनानै फोजोबबाय जिसुनि मुङै जाथों आमेन मे गड ब्लेस इउ